भैरबखुन्ड उदालगुरि ओरैहाय फैदोंमोन उन्दुनाया दिनैहाय 1 घन्टाल' उन्दुनाय जाबाय मोनायाव 3टानिफ्राय 4टासिम 4टायाव सिखारनानै फैबाय जायगाफ्रा नायनो हागोन नै हाजोआ माबायदि बेयावनो दंफैयो आङो भैरबखुन्ड पिकनिक स्पटआवहाय नायनो हागोन नै भैरबखुन्ड पिकनिक स्पटना नै रावबो नाया आंनि लाइभ हगारनायखौ आयै हौरै जों ओरैबायदि खस्थ' जाले गोदानजोंनो खारजोबसै आरोखि ना गारिफ्रानो हाजोआ नै समायनाथार अखा हाबावबाय नै आरोबाव फ्रिनो हनै जोमैया ओरैबायदि समायना मोजां नुयोना हनै एखेबारे जों थांनांगौला अरुणाचल टावां बोजों मोनहैजोब्बाय आरोखि ना थाङोबा दैया ओरैबायदि गेन्दानो साफानो ओरैबायदि ना मोनगौ आरोखि ना भुटाननि मानसिफ्राथ' खारा हमखा नालाय आंबो भैरबखुन्डआव दंफैयो रायजोफोर अखा हानानै दिनानो एसे बोरैबा जाबाय माथो होनबावनो अखाबो हाबाय लागा अखाया नेटनि प्रब्लेम बेबो मोनसे टौ औ आखाइयाव हमजोबना मा हमनो